बै एसे खाथियाव थाबावनांगौमोन मोजां नुगौमोन दाउब'फ्रा बैयाव रिजर्ट खुलिबासो जा सलिनो थाखाय खुलिफैदोंना सोरबा खुलियोबालाय बेरायफैनोबो हागोन जोंहाबो खननै जाबाय जों थांलाय फैलाय ना खननै जासिगोन थांलाय फैलाय मानसियालाय थांबायना दाख्लै खेबसे फैनायाव फैयोमोन आरोना सिटिं लानो गोनां खायसे फैदोंमोन ना नङाबाथ' मानसिफोर थाङोना खुनुब्रा होमबाबो दिनै दाख्लै बांसिन मानसिया दिनै माबाना मा दे दाख्लै साननिमोन नालाय ओंखायनो मोनसे ना बेसे गोबाव लांनो बेबा जेनेबा सासेबो रोगोमोन नामा बेसे गोबाव लायो जानायाथ' सिन्था नांसिगौना बेयो नङाबा जालांसैलाय नै जोंहा नैखौहाय गोथाव गोथाव मानसि दं नामा बै बायदियावसो जाहैदों जोंहानि बाहेराव बावखायनो जाथारदों बाहाय माखौ हाग्राया जि मोजां नुयो नामा नै बिदिखौबो गायनांगौ फिसा फिसा मोजां नुयो नै बेनो नामा बे गुवार गुवार बिफां जाग्राया बैग्रियासो माबायदि नैबे बैग्रिखौसो लांनांगौ गायनांगौ मा हा बिबार बारग्रासोदां बियो नैलाय बैयावनो जिरायखासिगोनदां वाव नायनोबा हानि नै बिलाइआ जि मोजां
हामदो बिदि लाइटजों मोजां नुयोना मोनायावहाय गोबाव जाबायमोन ना क'क्राझार फैयाबो मोनानानैसो क'क्राझार हाबलांसै